आसाम सरकारनि बिथोन बायदियै अमृत बृक्ष आन्दोलनजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लायाव गासै 5 लाख बिफां फुलि गायनाय हाबाफारि। चिरां जिल्ला हाग्रा रैखाथि बिफाननि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय गोदानै सिखोना जोहोलाव गोसोखांथि नेशनेल पार्क महर मोननाय साखाथियाव रायजो जानाय उदालगुरि आरो गलगाथा गामिनि गासै गं8 गामिनि रायजो राजाफोर आरो हाग्रा रैखाथि बिफाननि सान्तिपुर देवस्रि बिट मावख'नि मावसुमाफोरा खौसेयै ओंखारनानै मिथिंगाखौ सोमखोर खालामनायजों लोगोसे आबहावाखौ मोजाङै लाखिनो थाखाय गासै 70,000निबो बारा बिफां फुलि गायो। बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै बिजनी फरेस्ट डिपार्टमेन्टनि रेन्जार अलंबार बसुमतारी आरो गलगाथा ओनसोलनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि फोरमायो। गिबियावनो आङो मिडिया पार्सनफोरनो थेंक इउ होनो बिसोर नुजाफैनो हानायनि थाखाय। जोङो बे गायमुथि एरिया गोबोरखि एरिया बे दलपानि एरिया बे ओनसोलाव हाग्रायादि जोबस्रांलांबाय बेखौ बयबो मिथिगौ आरो मेगनजोंबो नुखानाय। दा बेखौ लानानै जोंनि आसाम सरकारनि बिथोन बायदियै जिथुनाखि अमृत बृक्ष आन्दलन बे अमृत बृक्ष आन्दलनखौ लानानै जोङो दिनै चिरां डिस्ट्रिक्ट फरेस्ट डिभिजनाव जोङो मोनसे टारगेट दङ 5 लाखनिबो बारा दंफां फुलि गायनानै जोङो मिथिंगाखौ सोमखोर खालामफिननो थाखाय जोङो जुजिदों आसाम सरकारनि बिथोन बायदियै। बेखायनो जोंबो दिनै जेनाखि आद्रा थानाय नांबावगौ 5 लाखनिबो बारा फुलि गायनानै जोङो दिनै साक्सेस खालामनो नागिरदों बे बिथांखिखौ। दिनै टारगेटआ खमावबो 60-70 रोजा बेबायदि टारगेट दङ दिनै। बेसेबांसिम हायो आरो बोथोराबो गरम दा बेखौ लानानै जोङो आवगायनोसै जेसेबांखिनि हायो। गायनायजों लोगोसे जोथोन लानाया बियो गोजौ थाखोनिफ्राय जागोन, जोंनि दायथ' लायो। फेन्सिं होनायानो होन बा हयथ' नेट थारकाथा होनायफ्रानो होन, बे मोसौ बोरमानि थाखाय बेखौ सेफटि खालामनांगौ। गायनायल'जोंबो जाया बेबो नंगौ। दा बेखौ गोजौनिफ्राय बुंनो हागोन। मा बिफां गायदों? बेहाय जोङो बिफांफोरनि मादाव लालि फमा, बेनिफ्राय जिया दङ, जिया फमा। रायजोफोरनि रेसपन्स माबायदि मोनो? रायजोफोरनि रेसपन्सआ मोजां, गोसो बायदि सापर्ट खालामदों जोंखौ, बयबो लोब फैदों, हेफाजाब होदों आरो गायगासिनोबो दङ। बे ओनसोला मोनसे नेसनेल पार्क जानो थांनाय माबायदि उननि समाव माबायदि सोलायनाय? बे ओनसोला जुदि नेसनेल पार्क जायोब्ला हयथ' टटेलि दंफां दाननाय हाबाफारि, बे हाबाफारिफ्रा हयथ' जेनाखि पाब्लिकनिफ्राय सापर्ट नांगौ, पाब्लिकनिफ्राय जेनाखि सापर्ट मोनोब्ला बे नेसनेल पार्कखौ जोङो बानायनो हागोन गोरलैयै, बेखौ आन्दाज खालामनो हायो आरो। रायजो राजाफोरखौ जों बेखौनो खावलायगोन जाहाथे दंफां दाननाय, नाहा मैहा थांनाय, मैहुर खालामनाय बेफोरबायदि मिथिंगायारि जोबस्रांनायखौ जाहाथे बन्द' खालामो, जों बेखौनो खावलायो। जों बे हाबाफारि लानायनि थाखाय सिगाङावनो जोंनि मानगोनां डिएफअ सार, काजलगाव रेन्जनि डिएफअ बिथां कुन्जन बर' बिथांखौ हामबाय होनदों। बिथाङा मैयानि दिनाव जोंखौ मोनसे साजेसन हरदों बा जोंखौ खावलायहरदों जे गाबोननि दिनाव नोंथांमोना 60निफ्राय 70 रोजासो दंफां फुलि गायनांगौ, लामा लामा गामि गामि गायनांगौ। खारन नोंथांमोना दिनै इंक्रचमेन्ट एरियायाव गोबां दंफांफोरखौ नोंसोरो दानदोंब्लाबो नाथाय नोंसोरो बे सोमखोर मिथिंगाखौ नोंथांमोना दिहुनफिननांगोन। बे बाथ्राखौ बिथाङा बुंनायलाय जों दिनै 8टा गामि एबा आंनि आन्दाराव थानाय आं सासे ग्राम सभा सेक्रेटारि हिसाबै आं रायजो राजा एबा गावबुराफोर लानानै सावरायदों आरो बेबायदिनो हिन्जावफोर हौवाफोर जों जयै लोगो नांनानै दिनैनि बे गरम दिनावब्लाबो जों ओंखारदों आरो जों बे गभर्नमेन्टखौ जेसे गोबाव जों बे इंक्रचमेन्ट एरियायाव थांना थासान्दि जों सहाय खालामगोन आरो दानि जिथु बिटिआर गभर्नमेन्ट जों बिथांमोनखौबो हामबाय होनदों बेबायदि मोजां इनिसिएटिभ लानायनि थाखाय। गिबियावनो आं प्रमद बर' बिथांखौ हामबाय होनदों। नैथियाव जोंनि फेरेंगा सार, बिथाङाबो हाग्रा बिफाननि EM हिसाबै बिथाङाबो बेबायदि मोजां इनिसिएटिभ लानायाव हेल्प खालामदों। आरो जों हादानाव दोङोब्लाबो जों बेबायदिनो बिफां दाननाय आरो बेबायदि मैहुर खालामनाय बेखौ जोंनिथिंनिफ्राय जों माना खालामखाबाय अलरेडि, आरो बेबायदि गोदान सिफायनाय जानाय नङा। आरो सोरबा जुदि बेयाव गोदान सिफायोब्ला बिनि सायाव जोङो इनिसिएटिभ लागोन आरो बेखौ जोङो डिपार्टमेन्टनो गथायनाय जागोन। जों बेखौहाय दिनैनि दिनाव जोङो मोनसे मेल जागोन। बेयाव जोंहा बे ओरैनोथ' जोङो औवानि बेराबाबो जों लुबैदोंमोन, नाथाय जों हरखाबै हास्लाबाखै। थेवबो जोङो बोरमा आरो मोसौनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो जोङो बेब'स्था लानाय जागोन। बेखौ दिनैनिफ्राय लानानै जों बेखौ जोथोन लागोन आरो हागौमानि जुदि गभर्नमेन्टआ जोंखौ हेल्प होयोब्ला एबा डिपार्टमेन्टआ हेल्प होयोब्ला
जों बेखौ फेन्सिंनि बेबस्था जों ओरैनो जों मावना होगोन जोंनो खायसे थाखा नाङा खारन जोंखौ सरकारा एसेग्राब अनदोंब्ला जोंबो अननायनि माबाखौ जोंबो बुजिनांगोन नेसनेल पार्क फोसावनायनि उनाव नेसनेल पार्क बेखौ फोसावनायनि उनाव जोंहा थारैनो जों गोजोननाय मोनदों मानो होनब्ला बे मोनसे मोजां मोनसे बेबायदि हाग्रा ओनसोला थांनानै थागोन आरो बे बिफां लाइफाङा उदन्त' जाहाब बासायनानै थागोन आरो बेयाव मोजां मोजां जिब जुनार जों लाबोगोन होननानै जों खोनानो मोनदों जेरै जोङो नुफेर मोनै जिराफफोर बायदि नुयोब्ला सिंहफोर बायदि मोसाफोर बायदि नुयोब्ला जोंनि मानसिफ्रा गोजोननाय मोनगोन आरो नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो जोंनि ओनसोलफ्रा जौगाखांगोन आं बेखौ नुनो मोनदों मानो होनबा गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेयाव बेरायफैगोन जोंनियाव नायफैगोन आरो बेबायदि सोमखोर मिथिंगाखौ नुनानै गोबां मानसिफ्रा बिदिनो गोजोननाय मोनगोन आरो मोजां अक्सिजेन जों बे जायगायाव जों दिहुननो जों हास्थायदों